खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि निउसआव दङ गावनि नखरखौ सालायनो थाखाय गुबुन रायजोआव खामानि मावनो थाहैनाय फिन गुबुन सासे बर' लाइमोननि जिउ खहा। चिरां जिल्ला आमगुरि थानानि सिङाव थानाय मालि बिथानि थागिबि खिलियन नार्जारिया कर्नाटकनि शिमगा जिल्लायाव खामानि मावनो थाहैनाय समावनो रुंसारि जायो। मिथिनो मोननाय बादिब्ला थांनाय 25 डिसेम्बर खालार खालि हरनि समाव गाज्रि बार लोगो मोननानै गिनानै खारलाबायनाय जानानै दैयाव गलांनानै जिउ खहा जायो। बे जाथायनि उनाव बेंगालर बड' एस'सिएशनआ खिलियन नार्जारिनि गोथै देहाखौ शिमगानिफ्राय बेंगालर राजाजि नगरसिम लाबोनानै थांनाय 28 डिसेम्बर खालार खालि न'सिम गोथै देहाखौ दैथायहरनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। क'क्राझार जिल्लानि मकरापारायाव मैया हाखौ लानानै बुलायनाय जानायाव गोब्राब जखम जानानै सासे सुबुंनि जिउ खहा जायो। जिउ खहा जानाय सुबुंखौ साजिब आली शेख होनना मिथिनो मोननाय जादों। बे जाथायनि उनाव बे जाथायनि सानै गुबै दायनिगिरिखौ हमनो हायोब्लाबो जाथायजों लोब्बा थानाय गोबां दायनिगिरिफोरा खारखोमानानै दं। हमजानाय सानै गुबै दायनिगिरिखौ 40 बोसोर बैसोनि रेजिकुल मण्डल आरो 22 बोसोर बैसोनि बुलबुल शेख होनना सिनायथिनाय जादों। जिउ गोमानाय साजिद आली शेखखौ गिबियाव गोब्राब हालोदाव क'क्राझार आर.एन.बि सिभिल हस्पिटालाव थिसननाय जायो, नाथाय उनाव देहायारि थासारिया गाज्रिसिन जानायाव बरपेटा मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव थिसननाय जायो। बिनि उनावबो साजिदनि देहाया गाज्रिसिन जानायाव साजिदखौ GMCHआव थिसननाय जायो, नाथाय साजिदआ देहा फाहामसालियावनो जोबथाहांबोयो। बाक्सा जिल्ला बर'मा HS गेलेग्रा फोथाराव खुंजानाय बिसानि 4थि बर' सावथुन बान्था राननाय फोरबोआव बेस्ट एक्ट्रेस एबा साबसिन फावखुंग्रिनि बान्थाखौ बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंग्रि हेलेना दैमारिया मोननो हायो। हेलेना दैमारिया बे बान्थाखौ बर' सावथुन गानजा फाग्लायाव साबसिन फाव खालामनायनि थाखाय मोननो हायो। भारतनि मुंदांखा क्रिकेट गेलेगिरि ऋषभ पेन्टआ दिनै फुंनि समाव गिख्रंथाव जाब्रबथायजों गोब्राब जखम जायो। सुलुंनि बादिब्ला क्रिकेट गेलेगिरि बिथाङा गावनि हमटाउन उत्तराखन्डनि ररके फारसे थांबाय थानाय समावनो बे जाथाया सोमजिदों। उत्तराखन्डनि DGP अशोक कुमारआ फोरमायनाय बादिब्ला ऋषभ पेन्टआ हारसिं दिल्लीनिफ्राय गावनि हमटाउनसिम मार्सिडिज गारियाव थांबाय थानाय समावनो उन्दुनो ओंखारनायाव कन्ट्रल खोमानायनि जाउनाव नार्सन बर्डारनि डिभाइडाराव सौग्रावनानै ऋषभ पेन्टनि मार्सिडिज गारिया अर जोङो। मार्सिडिजआ अर जोंनायाव ऋषभ पेन्टआ गारिनि खिरखिखौ सिफायनानै खुनुरुखुम ओंखारबोना जिउ रैखा मोनो। बिनि उनाव ऋषभ पेन्टखौ देहरादूननि मेक्स हस्पिटालाव थिसननाय जायो। मेडिकेल रिपर्टनि बादिब्ला ऋषभ पेन्टनि खाफाल आरो आथिङाव जखम जायो। गलाघाट जिल्लानि सांखाथियाव लाइमोन आफाद दुलाराय बाथौ गौथुमनि 5थि सावरायमा मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथाङा बेसेन गोसा बिबुंथि लाखिनायजों लोगोसे सांखाथियाव आलासि न' लुफुंनो थाखाय 1 कोटि रां होनायनि खोथा होलाङो। लोगोसे गावनि बिबुंथियाव बिथाङा बुङोदि बर'फोरा बियालासे सिबिं गरसेबो मोनफेराखै, बिनानैसो मोनदों। दिनैबो जोंनि फरायसालिफोरा प्रभिन्सियेलाइज जाजोबाखै। दाबो जोंनि हा-हुखौ फरेस्ट राइट्स एक्ट मोननांगौ होनना दाबो सरकारजों रायलायगासिनो दङ। दिनै बिनि थाखायनो सोमावसारनानै गोलाव सम खामानि मावनानै फिथाइ हिसाबै बर' कसारी काउन्सिल मोननो हाबाय। आसामाव गिबि खेब मोनसे हारिया मोननै काउन्सिल मोननो हादों मोनसे रायजोआवनो। बियो बर' हारिनि मोनसे गेदेर एचिभमेन्ट होनना। भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि बिमाया रुंसारि जाबाय। नरेन्द्र मदिनि बिमा हिराबिन मदिया दिनै फुंनि समाव 100 बोसोर बैसोआव रुंसारि जायो। दिनै फुंनि 3:30 समाव हिराबिन मदिया गुजरात अहमदाबादनि UN मेहता इन्स्टिट्युट अफ कार्डिय'लजि एन्ड रिसार्च सेन्टाराव फाहामथाय लाबाय थानाय समावनो जोबथाहांबोयो। गाहाय मन्थ्रिनि बिमाया रुंसारि जानायाव हादरनि गुबुन गुबुन रायजोनि गिबि मन्थ्रि, MLA, गोबां दैदेनगिरि, बलिउडनि महरगिरि बिथांमोना गोथौ दुखु मोननाय फोरमायो। लोगोसे बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथाङाबो गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिनि बिमाया रुंसारि जानायाव गोथौ दुखु मोननाय फोरमायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।